मोनसे घटना जादों नङाना मेन्देला माथो घटना जालायखोब्रा घटनानि बिफा जाखोमानि जाख्लायथारबाय गय दखान साहा दखान जेरावबो आंनिल' फटक दंसै दा आंखौ पुलिसफ्रा नागिरगासिनो दङ आंहा राहायानो गैया जाबाय मेन्देला हायोब्ला नों आंनो थाखोमानो थाखाय मोनसे गरं खालामनानै होदोब्रा आं थाखोमानोसै होनायनि सिगां नोंबो आंनो मोनसे खामानि मावना होनांगोन राजि दंथ' मा खामानि नों बुजिया नामालै आंनि बैसोखौ बे बैसोआव मा नांगौ मानसिया फाथो सेना बायदि रानलाय लांबाय खावलायाव नायानो फिसालायसिगौ बुजिबाय र' बुजिनाया अबेसे आं जोंहानि मादैखौ नोंनि थाखाय माबा मोनसे खालामनो हायो नोंनि आखलखौ नायनानै नोंनि मादैया मोजां जागोन नालाय बे माबा आं गाज्रि नामा अबयसे नङा र' आच्छा नों नामारगोन ना मादैखौ नांगौथ' मथा मथि जोंहानि मादैया लावगि बायदियानो लावगिनिख्रुइ एसेल' मोदोम दंसिनो जागोन ना मोसौखौ बन्दबस्त खालामो हाथायाव नायना हिनजावखौ बन्दबस्त खालामो महराव नायना अबयसे नों आंखौ बहा थगायनो जाबाय दे जासिगोन जामारसिगोन आं लटारिखौनो गेलेसिगोन अब्ला मोनसे खोथा आथिखालाव हिनजाव नायोब्ला बाइक नङाबा आल्ट'फोर मोनबा मोजां जायो आरो नोंबो मानसि आर्टिडेट जाबायलै जागोन दे आं माबा मोनसे खालामसिगोन बेबस्था लागोन आं बिदिब्ला आं थांनोसै दै बरिया राहाखौ होथारनांगोन जागोन गाबोन लोगो हमलायसिगोन पुलिस फैगोन था गाब्र'बाय गाब्र'मारबाय एबार गाब्र'मारबाय साला